नैबे जाबाय जों गामिनि सोनाब फारसेनि आरोना जा मोजांखा बेखाय आङो केमेराजों खेबनानै भिडिअ खालामबाय आरोना। ओमफ्राय बै गाहायाव मोनसे दै दङ, बे दैखौ आं दा देखायगोन नोंसिनो। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ माबायदि नुयो। आं माने गोबावथार जाबायमोनथ' बिथिं बेरायहैया, बेखायनो बेरायना नायहैनो होननानै फैदों आरोना दिनै ओंखारब्ला न'निफ्राय। नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि नुयो। थांना नायनो र' मा दङ, दैखर दंमोन, दैखर दंना गैला नायनो र'। गोबावथार जाबायना दैखरखौ नायहैया। नायदो इयाव दैखर दंमोन, दैखरा माबायदि जाखो गोबावथार जाबायमोन। माबासो दं नामा नायनो र'। हले दैखरा दङ दाबो, दै गैया माबायदि दं नायनि। गोबावथार जाबायमोन आं बे दैखराव माने फैया। खमसे खम 6 दानसो 6 मान्थसो जाबायमोन आरोना। भिउआ मोजांथार नै। दैखौ एसे गाना नायहैनो र' माबायदि। गिथावथावथार खिन्थु जायगाया। आंजों रावबो गैया आरोना, आं हारसिं फैदों बेयाव। नायबानो जाबाय नोंसोरो, दैयाबो बिराद साफाखा नेचारेलखा। दैया बिराद मोजां माने। सिगाङाव माने हादान समाव NDB-फ्रा बानायना होनायमोन बे दैखरा, खोनानाय बायदिबा आरो। दासिमबो दङ, 20 बोसोर बारबाय बेयो। दैखरा 25 बोसोर जाबाय, दासिमबो मोजाङै दं आरोना। दाबो लोंबा लोंजायो बिनि दैखौ। बिथिं माबा दाउ गाबनाय खोनानायखाय आं एसे जुम खालामना नायबाय आरोना, मा दाउ बेयो होननानै। ओमफ्राय उनाव मोजां नायबाय आङो, गेरगुवा दाउसो आरो माने। नैबे हाग्रा बारनानै ओमफ्राय एसे ससे थांनानै दैमा दं आरोना मोनसे, सांबान्दा होनो बे दैखौ। बे दै नुनाया ओमफ्राय दायो निजोरा फुंखासो आरोना, बे फुंखा दैयानो बेबायदि आरो। बेखौ माबा मोनसे मैगं होनोमोन, बावबाय आङो। जायोनो बे मैगंखौ। दुगैयोमोन आरोना बेयावनो, आंबो खेबनैसो दुगैखांबाय दैयावल'। बिराद नाथुर, साम', खांख्राइ दं बे दैयाव। ओमफ्राय सिगाङाव बिराद दंमोन, दायोबो दं दंनाया, अब्लाबो एसे खम जाबाय आरोना। दैखौ नायनो लुबैथारबाय आं गानानै माबायदि होननानै। बिराद गुसु मोजांथार। नायथिंला जोब्बाय आरोना आङो माबोरै दङ। ओमफ्राय दा नायखांबाय नालाय थांसै, लामाया बेबायदि आरोना, दैयाव फैग्रा लामाया। आं थांफिनसै साननानै गिदिंबाय आरो। दा माबायदि नुदों खोन्थाबानो जाबाय। आरो नैबे जाबाय खख्लिं दंफां, दै खख्लिं फिथाइखौ नुनानै आङो बेखौ खेबनानै दोननोसै नंनानै खेबबाय आरोना। आं दा फैबाय आरो, थांफिननोसै। आं गगाबो मोनदों नालाय एसे, ओमफ्राय सोरखौबो थादों आरो गन्थंआ गगा मोननायखाय एसे बोरैबा जादों। लामाया बेबायदि आरोना, बे दैखराव थांग्राया, बे दैयाव थांग्राया बेबायदि। दा नैबे मानखोनानै ना मानखोबानो माने गामिखौ नुबाय आरो, जोंनि गामिनि नुथायखौ नुगोन आरोना। बेखिनियानोसै रायजोफोर।